हेलौ नुबाय आब' नुबाय नुबाय बै माबायाव रुमावनो दं आब' र' एसे साउन्ड होनि आं औ जाबाय एबार नुबाय औ मा जमा मोजां दङ खबरा हा हा खोनायाखै ए खबरा मोजां नामा होनदां औ दङ इदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो ए आंहा दाख्लैनो नोंजों रायलायनो होननानै हरनो नागिरगासिनो ओमफ्राय गैया टाइमखौनो मोना ओरै बिमा लोमजानानै तेजपुराव थांब्रबनांबायना ओं दा माबाबायना ओमफ्राय मा ओंख्रि हामबायना आब' औ हामनायालाय हामबाय न'आव लाबोबाय औ न'आव लाबोबाय दे हामबाय दे होमबालाय हामदोंबा ओमफ्राय मा ओंख्रि आब' खोनायाखै मा ओंख्रि जाया होनदां माबासोमोन दालि खांख्रिखला भाजामोन जेबो गैया ए बेनो औ भिडिअ बानायनो थांनो नामा मोजांथार नोंसोरलाय मोजांथार माथो नोंलाय होनदां हा मोजांथार माथो होनदां मोजां नङाहाय उदालगुरि नोंसिना मा गामिलै आब' जोंना उदालगुरि नङा रङिया बे रङियानो आं नोंखौ माबा उदालगुरि माबा खायजामाथिथिंनिसो सानबाय थायो आं नोंखौ ओमफ्राय लकेसनफोरखौ नायनानै ए ओमफ्राय नोंना अबेहाय होनदों जोंनाबो मेन न'आथ' जोंना अदालगुरि दैखांखा आरोना आंनि जोनोम गामिया ओमफ्राय आं उन्दैनिफ्राय चिराङाव थाना देरखानायखा नालाय ओमफ्राय जों सिगां आंनियाबो जोनोमगिरिया माबायावमोन आरोना उदालगुरियावमोन बालागावआवमोन बालागावआवमोन ए बै अदालगुरि बालागाव बालागाव मिथियोदां ए मिथियोदां ना नोंनि रिल्सफोरखौहाय आङो नायनानैहाय ओ लकेसनखौ बे उदालगुरि खायजामाथिंसो नामाब्रा सानबाय थायो आं ए आंनि फंबाय फराय मोननाय स्कुलाव बाहाय ओमफ्राय बे साइडनिसो नामाब्रा आब'आलाय सानदों आं ओमफ्राय आब'मोना रोङिया मा जायगा होनदों जोंनिया माबा होनो गलबेरा होननानै बुङो गलबेरा ए गलबेरा गलबेरा होनो औ गलबेरा ओमफ्राय नोंजों र' आब' सनाजों भिडिअखौ रायलायहरनो होननानै थालागासिनो ओमफ्राय दाख्लैयो गोदाव सोराव हरासैना नोंसोरो गैया आब' खनजिथाया खामानि गैया नेटानो नाङा बिसिना जायगायानो माबासो गरायफबनायसो गरायफबनाय ना औब्रा एकदम नेटवर्कआनो नांखाया फाग्लासो ए आङो जोंना ओमफ्राय आरो